हेलो लोगोफोर आंनि एसके ब्लग यूट्यूब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोन बयखौबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। बेजों लोगोसे जोङो दायो 2.No.Lontibari गामियाव फुटबल मेच नायनो थांगासिनो दङ। खोनानो मोन्दों जोङो जोंनि बर'नि मान होनो गोनां नेशनेल प्लेयार हलिचरन बर' सार बिथाङाबो सफैगोननो। दायो जोङो बे फुटबल मेचखौ नायनो थांगासिनो दङ। स' बिदिब्ला नोंथांमोना नेनानै थादो। अबाव थांनो नागिरदों नोंलाय? बल खेला नायनो। आच्छा दिनै हलिचरन बर' सार फैयो होनदोंलाय ना? औ फैगोननो। आच्छा थिगै दङ नायनो थांनोसै बिदिबा। नेशनेल प्लेयार नोङो नायनो थांगोन ना थाङा दायो? थांगोन। आच्छा थिगैनो दं। मोगथाङाव नुवाखै नालाय। आच्छा बेखायनो जों फुटबल नायनायजों लोगोसे बिथांखौबो जों नायनो थांगासिनो दङ। जोङो ओरैनो टिभि निउसफ्रावल' बिथांखौ नुयो आरोना। औ टिभि निउसआव नुयो। दायो जोङो मोगथां महराव जों नुनो मोनगोन। मोजां बिदिबा ब्र'। स' बिदिब्ला जोङो थांगासिनो दङ बल खेलाखौ नायनो। नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन। फाइनालि जोङो दायो लन्थिबारि टार्निं मोनफैबाय। ओरै कार थानायजों लेफ्ट साइडजों थाङोबा खैला मैला बाजार मोनहैगोन। जोङो थांगासिनो दङ। गंनै बेनार नुहुरबाय। ओरै राइट साइडजों थांनांगौ आरो ओरै सिदा दावखोलाङोब्ला मडेल कलेजजों थाङो बे लामाया। बेबो खैला मैलायावनो गोलैफिनो। फाइनालि जोङो दायो फुटबल गेलेग्रा फिल्ड मोनफैबाय। दासो फैला जेनदों मानसिफ्रा। दायो जोङो पार्किंआव गारि दोनगोन। बिथांमोनानो प्लेयार्सफ्रा बिथांमोनानो गेलेगोन। बिथांमोना बरपेटा दैमालु FC नायनो हागोन लोगोफोर। बिथांमोनानो जोगोन। फारियै नायलांनो हागोन। आरो बेयाव जोंनिनो मानगोनां नेशनेल प्लेयार हलिचरन नार्जारि साराबो सफैनानै दङ। दसेनि उनाव नुनो मोनगोन। बिथांमोनाबो सफैबायनो। बिथांमोनानो जाहैबाय बङाइगाव स्पर्ट्स एकाडेमि। बिथांमोना गेलेगोन। नायलांनो हागोन। बेंलाय नार्जारि बिथाङाबो सफैदों नै बल नायनोहाय। बिराद गोजोननाय मोनदों बिथांखौ लोगो मोननानैबो। बिथाङाबो बल नायनो फैदों आरोना। जोंनि मानगोनां नेशनेल प्लेयार हलिचरन बर' सारा सफैदों नालाय बेखायनो बिथाङाबो सफैदों आरो। गोजोननाय थाबाय बिथांनिसिमबो। गोजोनबाय आंबो। मुन्ना ब्र' नेशनेल प्लेयार मानगोनां हलिचरन बर' सारखौ बरायनो थाखाय बेबायदिनो बेम पार्टि अलाफ्रा रेडि जानानै दंसै। नायलांनो हागोन लोगोफोर। दा दसे उनावनो बरायगोन। फाइनालि दायो जोंनि नेशनेल प्लेयार हलिचरन नार्जारि बिथाङा सफैबाय। दायो बिथांजों लोगोसे बिथांनि मिसेसआबो सफैफादों। नोंथांमोना नायलांनो हागोन। नायलांबाय था लोगोफोर। जायखौ जोङो टिभि आरो निउस पेपारफ्रावसो नुनो मोनोमोन दायो जोङो मोगथां महराव जों नुनो मोनदों। बेनिखायनो नोंथांमोना नायनानै लानो हागोन। बिथांमोना जोबोद दुखु खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो सफैबाय। दायो सारखौ स्ल'गान होनानै बरायगासिनो दङ। जोंनिनो मानगोनां नेशनेल प्लेयार हलिचरन नार्जारि सारनि मिसेस बिथांखौ आर'नाइजों बरायनाय जादों। बिथाङानो जोंनि सार हलिचरन नार्जारिनि मिसेस। दिनै फुटबल खेलाखौ नायनो मोजां मोनग्रा बिथांमोना दाब दाब जायगानिफ्राय फुटबल नायनो नुजाथिफैदों। दायो जोंनि बर'नि मान होनो गोनां नेशनेल प्लेयार सार हलिचरन नार्जारि बिथाङा बरपेटा दैमालु FCनि प्लेयार्सफोरखौ बेबायदिनो जोबोर मोजां गावनि बिबुंथिफोरखौ होनानै बुजायगासिनो दङ। जाहाथे खेलाखौ मोजाङै दिन्थिलांनांगौनि सार्थआव सारा बुजायगासिनो दङ। बिथांमोनानो जाहैबाय बङाइगाव स्पर्ट्स एकाडेमि। दायो बिथांमोना गावबा गावनि बुट आरो जार्सिफोरखौ गाननानै रेडि जानानै दंसै।
दायो मोन्नैबो हान्जानि फुटबल गेलेगिरि बिथांमोना गावबा गावनि बुट आरो जार्सिफोरखौ गाननानै फिल्डआव ओंखारबाय। दायो बिथांमोना दसे उननि गेजेरावनो खेलाखौ गेलेनानै दिन्थिफुंसिगोन। बिथांमोना नायलांबाय थानो हागोन लोगोफोर। दायो हुइसेलमेना खेलाखौ स्टार्ट खालामनानै होबाय। नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन। बला जोबोद मोजां गेलेगासिनो दङ, जोबोद इन्टारेस्टिं जादों नायनो। जोगासिनो दं, नायलांबाय था लोगोफोर। नायलांबाय थानो हागोन लोगोफोर। दायो बला कर्नाल जादों, कर्नाल जोहरबाय, नाथाय बला हाबाखिसै। बिराद इन्टारेस्टिं जादों खेलाया, नायलांबाय थानो हागोन लोगोफोर। जोबायमोन, किपारा बादनानै हमनाय जाबाय। ओरैबादि डेन्जार जादोंमोन, ससेल' खेबनाय जादों लोगोफोर। बे खेलाया हाफ टिकिं जाबाय। आङो भिडिअखौ गोलाव खेबनानै होनो हायाखिसै लोगोफोर। दायो जोंनि नेसनेल प्लेयार सार हलिचरन नार्जारि बिथाङा टिमखौ बुजायगासिनो दङ, जाहाथे मोजाङै दिन्थिफुंलाङो। बिथाङा बुजायगासिनो दङ। बे गोमो गाननायानो बङाइगाव एकाडेमिनि। बिथांमोना दासिमाव गरनै जाजेननानै दङ। बिथांमोना फुटबल नायगिरिफोर। आसा थिग दं ब्र, नायदो। थिग दं ब्रादारनिसिमबो। बिथांमोना जोबोद खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो नायनो फैलादों। नार्जारि सारा हुइसेलमेन आरो जाजमेनफोरजों सारियाव गसंनानै सिनायथि लादों। नायलांनो हागोन लोगोफोर। दायो जोंनि मान होनो गोनां नेसनेल प्लेयार हलिचरन नार्जारि सारा न'आव थांफिनसिगोन। बेयावनो दसे बेरायनाय समाव जोंनि ब्रादार सोमदोनखौ लोगो मोनदों। हेल' जोंहा नै ब्रादार सोमदोन बरगयारि बिथांखौ लोगो मोनदों बल खेलायावहाय। बिथांखौ लोगो मोननानै माने बिराद गोजोननाय मोनदों आरोना। दायो जोंहा खेला जोबनो थांबाय। दायो जोङो माने गावबा गाव न' फारसे थांफिनसिगोन आरोना। दा ब्रादाराबो मोजां मोनदों दा ने? बरिया जाबाय खेला। दिनै आलासिबो फैदों, माने बिराद जायखौ टिभि स्क्रिनाव मबाइल स्क्रिनावल' नुयो बे बिथांखौ लोगो मोनदों। बयबो मोजां मोनदों, रायजोफ्राबो जोंबो मोजां मोनदों। दा मोजां मोनबाय आरो जायखिया नायनानै। दा ओमफ्राय सापर्ट खालायदो नैबे बिथांखौबो, मामोनलाय नोङो? एसके ब्लग। सापर्ट खालायदो एसके ब्लगखौबो, नायदो, मोजां मोजां भिडिअ बानायो बेबो। दे हामबायसै।